गोजाम दाबसे जायगायावहाय जोङो फैनाय जादों बोराय बुरै ओमफ्रायो बेजों लोगोसे मा होनो आयुष्मान कार्ड बेखौ बानायनो होननानै फैनाय जादों आरो अब्ला ओरैजाय थांनाय जासिगोन जों बै न'आवहाय अब्ला नोंथांमोना नायलांनो हागोन। बेयावसो आरोना वाव माहाजोनथार माथो वाव ओरैबादि डिजाइन बानायदों आरोना नै ओरैजाय सारि सारि नै ओरैसो नै माहाजोनथार माथो न'आ सोर जाखो बेवनि न'नि मानसिया नै देन्जार डिजाइन आरो ओमफ्राय बे न'आवहाय मा होनो आयुमा कार्ड ना मा होनो ना आयुष्मान कार्ड होनो बेखौ बानायनो फैदों आरोना ओमफ्राय दा बेजों लोगोसे नै एकदम डिजाइन बानायबाय आरोना नै न'आ बिराद मोजां जांख्ला 1 थाला 2 थाला 3 थाला 4 थाला आरोना नै बे न'आवहाय माने ओरैबायदि गामि बाय गामि हाबनानै आयुष्मान कार्ड बानायदों आरोना ओमफ्राय दा बेजों आयुष्मान कार्ड बानायदों ओमफ्राय दा ओरैबायदि मोजां आरोना दिनैहाय जेबो भिडिअ गैया ओंखायनो दिनै ब्लगाव आं बेखौनो लानानै फैदों ओमफ्राय आयुष्मान कार्ड बानायगासिनो दं आरोना नै ओमफ्राय दा बेजों लोगोसे न'आथ' बेनो जाहैबाय नै रुम मोनसे बियो सखा ना बेदों आरोना नै बेबायदि बानायदों नै ओमफ्राय ओरैहाय सिमेन्टनिखौनो होदों आरोना नै सखा ना बरियानो सिमेन्टनि सौकाट बानायदों बेलाय नै सिमेन्टनि सौकाट दंफांनि होलायनांगौनि गोनांथि गैला आरोना नै सिमेन्टनि सौकाट बेखौनो जोङो होनो हायो सिमेन्टनि सौकाटखौ खबजा मोनब्रै आरोना नै खबजा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै बेखौनो होनो हायो आरोना रेडिमेड बेबायदि थखथा लाबोनानै माबा दरजा लाबोनानै ओरै होनो हायो आरोना नै बरियानो नै बिराद मोजां नुयो आरोना नै प्लेन एकदम सिमेन्टनि सौकाटखौनो होनांगौ आंबो बे सिमेन्टनि सौकाटखौनो होगोन ओरैबायदि ओमफ्राय खिरखियाबो सिमेन्टनि सौकाटआनो आरोना नै बेलाय नै बेलाय टना आरोना नै सिमेन्टनि सौकाट गोजा आरोना ग्रिलबो होजायो नै ड्रिलबो होजायो बेनो सिमेन्टनि सौकाटआवनो माबा बानायग्रा लुना दोनदों आरो गय रुग्रा ना मा रुग्रा जाखो बियो नै सौकाट आरोना नै ओंखाम संग्रा सौकाट नै ओंखाम संग्रा सौकाट बिदिबो बानायनो हायो बेजों लोगोसे नै ओमफ्राय बेयाव भारा सुग्रा बानायना दोनदों आरो थिलायनो ओरैबायदि बेवहाय जेंगाय दोनदों नै ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैजाय बायदिसिना अमा फार्म बायदिसिना दं आरोना नै ओरैहाय गय बागान ओमफ्राय बेजों लोगोसे जे दं नै नाबो सारनो बिथाङा नै हाब जेया बेसेबां नाम्बार होनोथाय बिदिखौ बेसेबां नाम्बार जे होनो